जोङो थांनाय 31 मार्च बेनिफ्रायनो जागायनानै दिल्ली फारसे आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनायनि थाखाय जोङो दिल्लीनि जन्तर मन्तराव 5 एप्रिल खालि धरनाखौ 6 घन्टानि थाखाय खालामनाय जादों। दा बे जोंनि धरना खालामनाय हाबाफारिया थारैनो साक्सेसफुल जाबाय बा जाफुंसारबाय। खारन थांनाय बोसोराव जेबायदि जाथाय जानानै थांदोंमोन बे जाथायनिफ्राय जोङो सोलोंनानै देग्लाय नैबे 2023 मायथाइनि 5 एप्रिलाव बेयो थारैनो जोंनो दिल्ली सरकारा बा भारत सरकारा जोंनो पारमिसनखौ गनायथि होनानै बर' माहारियारि फरायसा आफादाबादि मोनसे फरायसा आफाद बा राजखान्थि नङै मोनसे आफाद बा सोमावसारारि आफाद बेखौ जोङो गनायथि मोनबाय आरो जोङो गोदान दिल्लीनि मिनिस्टारफोरजोंबो जोङो मिला मिसा जानानै जों बे पारमिसनखौ मोननानै दिनै बर' रायजो राजाफोरनि अनसुंथाइ बा बर' रायजो राजाफोरनि अननायाव दिनै जों दिल्ली फारसे थांनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय फैफिननो हाबाय। बे सोमावसारनायाव नोंथांमोना सोर साबसेनोहाय मेम'रेन्डाम होखो रायजो राजानि सोमोन्दै बेखौ रायजो राजानो खोन्थाहरनो हागोन नामा? जोङो मेम'रेन्डाम हिसाबै गिबियावनो भारतनि प्राइम मिनिस्टार श्रीयुत नरेन्द्र मदि, हम मिनिस्टार अमित शाह, प्रेसिडेन्ट अफ इन्डिया द्रौपदी मुर्मु आरो जोंना इउनियन मिनिस्टार फर ससियेल जास्टिस एन्ड एम्पावारमेन्ट बिथां रामदास आठवाले, जों बिथांमोननो जोंनि गोसोखांलाइखौ गथायनाय जादों जाहाथे जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा आलादा रायजो सोरजिनायाव बिथाङा रामदास आठवालेया जोंनि थाखाय बहुद मा होनो बेखौ हेफाजाब होदों। दा बेनि थाखाय बिथांखौ जोङो स्पेसियेलि जोङो साबायखर बावो। नोंथांमोननि सोमावसारनायाव बड'लेण्ड आलादा रायजो सोमावसारनायाव रायजो राजाफोरखौ माबोरै सहाय खालामनांगौ? रायजो राजाफोरखौ जों गनायनांगोन। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि अननाय नङामोनबा बा बिथांमोननि अनसुंथाइ नङामोनबा जोङो दिनै गोदान दिल्लीयाव जों आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारहैनो खाबुखौ मोननाय नङामोन। बेनि थाखायनो आङो बनसुनि जानानै बा बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोनहा आरोबाव नांगौ बायदि जोंनो सहाय होबावो बेखौनो मिजिंथिनाय थाबाय।